दिनैनि बे प्रेस मिट लानायनि गुबै जाहोनानो जादों जोंनि कुकिला उदां क्लाबा 1991 मायथाइयाव मोन 18 गामिनि माखासे मेलेमजिबि बिथांमोननि जयै सावरायलायनायाव जोनोम मोन्दोंमोन। बिनिनो जोनोम जानायनि उननिफ्रायनो बोसोरफ्रोमबो आफादनि दाजेन सान हिसाबै जोलुर बादायलायनाय होबाय थादों। थिग बिदिनो फैयै फैयै बे बोसोरावबो देग्लाय 31थि उदां क्लाबनि दाजेन सानजों लोब्बा लाखिनानै जोङो बे फुटबल बादायलायनायखौ लानाय जादों। दा जोङो थांनाय 5 अक्ट'निफ्राय होयै होबोगासिनो 21/9/2022 मायथाइयाव फाइनाल खेलखौ होनो आखायाव लाबाय। बेनिखायनो साफ्रोमबो फुटबल नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ जोंनि बे फाइनाल खेलखौ नायफैनो थाखाय बर' गंग्लायै आफादनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। जोंनिनो सिथाबनानै थानाय अरुणाचल हादरसानि मानगोनां मेडाम बिबि देरिखौ चिफ गेस्ट महरै हांख्रायना लाबोदों। बिथाङानो जोंनि बे जोलुर बादायलायनायनि सेथि बान्थाखौ जोंनिसिम आग बारायहरदों। लोगोसे नैथियाव जोंनि आलुफारा पन्चायतनि प्रेसिडेन्ट मानगोनां बैजोंथि बसुमतारीखौ हांख्रायना लाबोदों। बिथाङाबो जोंनो नैथि बान्थाखौ आग बारायहरदों। लोगोसेनो एरियानि माखासे मेलेमजिबि बिथांमोनखौ आरो खाथि खालानि जोंनि अरुणाचल हादरसानि माखासे मेलेमजिबि बिथांमोनखौ जों आलासि महरै हांख्रायहरदों। लोगोसेयैनो जों बे फाइनाल खेला जानायनि सिगां हिन्जावसाफोरनि मेच गेलेहोनो आखायाव लादों। बिथांमोनहानो जाबाय इउनाइटेड गार्ल्स FC भार्सेस हेलेम गार्ल्स FC। बाहाय गार्ल्स FCनो देरहाग्रा पार्टिनो लाखि बर' बिथाङा सेथि बान्थाखौ आग बारायदों। नैथि बान्थाखौ आग बारायदों जोंनिनो समाज सिबियारि गोजौ फोथार गामिनि मानगोनां बिबिलिखन मुसाहारि बिथाङा। रायजो राजा बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानो जाहाथे फैबाय थानाय फाइनाल खेलखौ बयबो लैहोर फैनानै खेलखौ नायफैनानै जाहाथे गेलेग्रा बिथांमोनखौ गोसोखौ गोजोन होफैयो। लोगोसे जोंनि कुकिला उदां क्लाबखौबो